आन्दायग्राफोर जोंनि जिबनावबो गोबां आन्दायफोर जानो हागौ। दुखुनि समावल' जों इसोरखौ गाबज्रिनांगौ बे नङा। दा आं दुखुनि समावबो, फिसा थैदोंब्लाबो आं दिनै इसोरनि खामानिखौ मावनो थाखाय आवगायबोदों। दुखुनि समावबो इसोरखौ गाबज्रि, सुखुनि समावबो इसोरखौ गाबज्रि। फिसा थानाय समावल' आं इसोरनि खामानिखौ मावनांगौमोन नामा? फिसाया गोथाङै थानाय समावल', नाथाय फिसाया गोमालांब्लाबो दिनै इसोरनि खामानिखौ मावनो थाखाय दिनै फैदों आन्दागाफोर। दिनै दहाय खोन्थादों, जेरै जोङो इसोरखौ खुलुमनो फैदों, बे जादों अननायजों फैनाय। नाथाय सोरबाबा गाव गावनि गुबुन गुबुन हाबाफारि लानानै गारि मथर लानानै थांनाय सुबुंफ्राबो हरखाब बे बुहुमा बांग्रिजों गिथाव बाथाव बे बुहुमा मावग्लुङोब्ला बिसोरबो इसोरखौ गाबज्रिगोन। खनसे दिखाजुला मोनसे गिदिर बांग्रि मावनाया जोंनि अदालगुरियावबो एफेक्ट जाफैदों। बबेबा गिदिर हाया जसोदोंनो। जेनेखाय बे समाव बुधबार हाथाय, सासे सुबुं मानसि दं, बे खृष्टान नङा, बे मालाबा गावनि मन्दिरावबो थाङा आरो इसोरखौनो फोथाया, इसोर गैया होनग्रा। नाथाय बे ना बाजाराव ना फानो। जेब्ला बे समाव ना फानफुबाय थानाय समावनो हाया मावग्लुंजोब्बाय, खर' गिदिंजोब्बाय। जाय मानसिया इसोरखौ फोथाया, इसोरखौ गाबज्रिया, बे मानसिया ना सुबाय थागासिनो दंमोन ना फाननो। अब्ला बे इसोरखौ फोथायो, इसोरखौ गाबज्रि सुबुङाबो गावनि सेरला बे सेर फाल्ला फाथरखौ ज्राब दोननानै जेब्ला बेबो इसोरखौ गाबज्रिदों, बासाव बासाव बासाव, भगबान भगबान होननानै गाबज्रिदों। बे इसोरखौ गाबज्रिदों। जाय बिनि खुगायाव भगबानानो, बिनि खुगायाव इसोरानो गैयामोन। ओइदिनखालि जेब्ला निदानाव गोग्लैयो, ओइदिनखालि जेब्ला बांग्रि मावो, अब्ला दिनै बियो गावनि बिजनेसखौ दोनथ'नानै, गावनि फैसाखौ दोनथ'नानै, गावनि ना सुनायखौ फाल्ला फाथरखौ दोनथ'नानै बे इसोरखौ खुग्लुबनानै गाबज्रिदों। बेबायदिनो जेब्ला जोंनि जिबनाव दुखु फैयोब्लासो इसोरखौ मोननो हायो। बेखायनो दुखु निदाना जोंनि थाखाय जिउआ मोनसे गेदेर बोरसो। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। बेनिखायनो अनदागाफोर, नोंसोर आंखौ लिङोब्ला, आंनियाव फैनो आर'ज खालामब्ला, आं नोंसोरनि आर'ज खालामनायखौ खोनासंगोन। अनदागाफोर, बिनि दुखु आरो सुखुनि समावनो बेनाव जों इसोरनाव फैनो थिनदों, अब्ला इसोर खोनासंगोन। नोंसोर आंखौ नागिरब्ला मोनगोन, जेब्ला नोंसोर आंखौ गासै मनजों नागिरगोन। अनदागाफोर, दा इसोरखौ दिनै नागिरनानै फैदों। बबे नंगौ इसोर, बे इसोरखौ नागिरना फैदों, अब्ला बे इसोर नोंसोर मोनजागोन। जाय नंगौ इसोरखौ नागिरै नागिरै बे संसाराव गोबां इसोरखौ नागिरो। बबे नंगौ इसोर, बबे नंगौ इसोर होननानै गोबां नागिरो। सासे फंबाय मेट्रिक्स नार्जारि दंमोन। बियो बबे इसोरा नंगौ होननानै नागिरै नागिरै जोबथायनायाव बियो जिसुखौ मोनदों। बेनि जारिमिननि बाथ्राखौ दिनै गोलाव आं बिजिनो थाङा। सानसे समाव बे थैनोसैमोन, आइखां बायखां जाबायमोन। आइखां बायखां जानाय समाव दिनै बियो मेट्रिक नार्जारिया सोर, जोबनायाव गुबुन गुबुन इसोरा बेजों नुजाना थांजोब्बाय। बे होनबा नोंनो नामा इसोरा? गोबां इसोर बेजों नुजाफैदों। हरनि समाव गावनि उन्दुनाय बियो गासिबो न'आबो गैलिया, बिसनायाव बियो उन्दुदों, गासिबो हाथरखि नुजोब्बाय। मा जाखो आंनि, आं बबाव दं बिसनायाव? माने मानसिया गोबांथार फुजा होबाय, गावसोरनि धोरोमनि हुदा बादि, गावसोरनि हुदा बादि गोबांथार फुजा होबाय, गोबां अजा लाबोबाय। गोबां फुजा होब्लाबो दिनै बियो हाबनायखौ मोनाखै, थैखासिगोन। मेट्रिक नार्जारि मेथाइबो खनो, साननैसोनि साइनासालिनायखौ बेबो खनदों। आन्दागाफोर, जाय मेट्रिक नार्जारिया गोबांथार बेरामजों आइखां बैखां जानानै थैहां थैहां जानाय समाव गोबां इसोरखौ गाबज्रिदों। गासै इसोरफ्रा बेनाव फैजोबदों। बिसोरबो जों इसोर नङा, गासैबो थांफिनजोबदों। गोबां इसोरा बेजों फैदों। जाय इसोरनि मुंखौ आं मख'आ, जानांगौ सोरबा बिदा फंबाय मख'बा दुखु मोनगोन। बे मेट्रिक नार्जारि गावनि खुगाजों गावनि टेस्टिमनि होयो। आन्दागाफोर, दिनै आङो आरो बेखौनो लाना फोरमायनो लुबैदों। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। आन्दागाथार आइ आफारि बिदा बिनानावफोर, जेब्ला जोबथारनायाव जिसुआ सोरगोनिफ्राय गाहायाव फैबाय। गाहायाव फैनाय लोगो लोगो बियो बुंबाय, "नों सोर जाखो? नों सोर जाखो?" गाहायाव फैदों। फैनाय लोगो लोगो गावनि खाथियाव फैबाय। बेथ' नोंथ' खृष्टानफोरनि इसोरसो, आंथ' नोंखौ गाबज्रियाखैमोन, आंथ' नोंखौ सिनाया, आंथ' नोंखौ फोथाया, नों माबोरै आंनाव फैखो? जेबो रायलायाखै। अब्ला नोङो, अ नों इसोर नामा? नों इसोर होनब्ला नोंसो इसोर नामा होनब्ला बे जिसुआ बेजोंनो नुजानानै खर'ल' थिखांदों, जेबो बुङाखै। नोंबो इसोरा नोंसो नामा? गोबां इसोर आंजों नुजाना थांबाय, रावबो आं इसोर नङा होनना बुंना थांजोब्बाय। दिनै आं थैहां थैहां जानानै दं, बिसनायाव दं। नोंसो नामा इसोरा? खर'ल' थिखांदों। नाथाय बियो बेखौ इसोर होननानै मिथिगौब्लाबो दान्दिसे उनाव बियो बेखौ बेयो खुलुमनो गोसो गैयै जादों। इसोर होनना मिथिबाय, थेवबो बेखौ खुलुमा। नाथाय दान्दिसे उनाव बे इसोरा जिसुआ गोजौआव थांफिनो। अब्ला बे हांख्रावदों, "अ जिसु आफा, नों थारैनो इसोरबा आंखौ मानो गारना थांखो? नों दिनै इसोर माब्ला नों मानो आंखौ गारना थांखो? नोंथ' खर' थिखांदों। औ, नों इसोर नामा होननायाव नों मानो रायलायासै? नों मानो गोजौआव थांफिनखो?" अब्ला बेनिफ्राय गोजौनिफ्राय बिनि क्रुसाव जिसुनि महर दंमोन। क्रुसालाय गोबां क्रुस थानो हागौ, सिखावनिबो क्रुस थानो हागौ, नाथाय महर गैयाब्ला बेखौ जिसुनि क्रुस होननानै बुङा। गोबां क्रुस दङ मानसिफोरनाव, नाथाय जिसुनि महर गैयाब्ला जिसु होननानै जों बेखौ मिथिया। सिखावनिबो जानो हागौ, गुबुननिबो जानो हागौ। जेब्ला बे क्रुसनिफ्राय बेबायदि क्रुसआ, बियो सनानि क्रुस, बेनि खाथियाव फैदोंमोन। बे क्रुसनिफ्राय थरथिंसे थैया सोरगोनिफ्राय मेट्रिक्स नार्जारिनाव गोग्लैबाय। स्रां जाबाय, थाबायनो हाबाय, गसंनो हाबाय। आरो बे थरथिंसेल' थैया गोग्लैनानै दिनै बे मेट्रिक नार्जारिया थैनायनिफ्राय दिनै बासायबाय। आरो दिनै बे सासे मोजां ख्रिस्टान, सासे काथलिक, मोजां धोरोमसुला जाबाय। नंगौ, इसोरा सोर दिनै बे मोनबाय गावनो। दा बेनिखायनो बुंदों, जेब्ला नोंसोरो, बेनिखायनो बुंदों, नोंसोर आंखौ लिङोब्ला, आंनियाव फैनो आर'ज खालामब्ला, आं नोंसोरनि आर'ज खालामनायखौ खोनासंगोन। नोंसोर आंखौ नायगिरोब्ला मोनगोन, जेब्ला नोंसोर आंखौ गासै मनजों नायगिरगोन आरो नोंसोरजों मोनजागोन। दिनै जिसुआ बे मेट्रिक नार्जारिजों बियोखौ नागिरनायखाय, नोंगौ इसोरा सोर होननानै नागिरनायाव दिनै बे मोनदों। मेट्रिक नार्जारिया दिनै थैनायनिफ्राय बासायबाय। आं लोगोफोर, आं लेंबोफानो सानदोंमोन, नाथाय सम हास्लाबाखै। फैगौ बङाइगाव आं बेखौ लेंहरगोन। बङाइगाव 8 थारिखआव काथिद्रेल पारिसाव बाहाय रिट्रिट सान्तिनि जागोन, नोंसोरबो थांनो हागोन। आं मेट्रिक नार्जारिखौबो लेंहरगोन। आरो बेनिफ्राय बियादै फिसा माबायाबो फैनो नागिरदोंमोन, मनालिसा हाज'वारि, सिनायोना एक्ट्रिसा? थाख्लायबो फैगोन, बेबो फैगोन। मनालिसा बेयो थांनो नागिरबाय थायो, "आदै, आं आगै आलफनसानियाव बिनि अननाय मोनासै, आङो दिनै अननाय बासायजादों।" मा बाथ्राखौ लानानै? जेब्ला बे गहपुराव शुटिं खालामनो थांदों गावनि लोगो सिख्लाफोरजों, 20 दिन ना 22 दिन, मनालिसाया जेब्ला बे शुटिं खालामनो थांनायाव बिनि गाननाय, बिसोरनि सुरिदार, बिसोरनि दख'नाफोरखौ सोरबा हासिना लांजोबो। सोर लाङो? गिनाय मोनबाय। अब्ला बे आंनाव आर'ज खालामनो खावलायहरबाय। नों बिनिफ्राय आगै आलफनसा आंनि थाखाय बिसना होदोनो, बेबो बिबाय थाबाय। माखासे साननि उनाव अब्ला बिसोर मिथिबाय, मनालिसाखौ एक्ट्रिस होननानै नायनो फैदों। खाथि मानसिया मिथिनो मोन्दों, बिसोरनि गाननाय फिसा फिसा आरो हिन्जावफ्रा खानायखौ खाननानै खानज'निफ्राय गनायफोरखौ सिथमना गानना गारा हा, बेखौबो सोरबा लाङो। बिसोरनि फिसा फिसा जाङि फिसाखौ सोरबा लाङो। बिसोरनि सुरिदार, बिसोरनि दख'नाफोरखौ हासिना सोरबा लाङो। सोर लाङो मिथिया ना, सोरबा दायना अजाफोर लाङो मिथिया। बिसोर गिनाय मोनबाय। गावसोरनि गुबुन धोरोमनिबो दङ मोसाग्राफोर। थिग सासे आइजोआ फैना बुंबाय, "बै न'आव सासे गाज्रि हिनजाव दं, दायनि, बिसोर लांदोंबो जानो हागौदां।" नंगौ नामा? सोर सोर लाङो? जों शुटिं खालामनो थाङो, मोनानि 10था गाहामावसो सफैफिनो जोंनि बे केम्पआव। मनालिसा हाज'वारिया आंनो बुंबाय, जेब्ला बियो आगै आलफनसा आंनि थाखाय बिसना होदों, मा जागोन जों मिथिया, सैथाना जोंखौ गोबां आनजाद लागासिनो दं। जेब्ला बियो बिसनानि गेजेरजों दानिया बै जाय सासे आइजोनि रुमाव थांबाय, बेनि न'आव बेयो गैयामोननो। जेब्ला रुमाव हाबो, मानो दरजायाबो थाला गैया, हाबो, बिसिनाखौ थस'खौ बोखारनायब्ला थस' सिङाव बिसोरनि खानायदों, बिसोरनि फिसा फिसा पेन, बिसोरनि फिसा फिसा हासिनाय गासिबो दङ थस' सिङाव। जेब्ला बेखौ गासिबो मोनबोजोब्बाय आरो बिसोर बिनानै बेखौ सावबाय। बे दिननिफ्रायसो बिसोरो गोजोन मोनफिनबाय। बेनिखायनो बियो मनालिसायाबो, "आङो आगै आलफनसानि मांखरसालियाव सानसेबाबो थांगोन, बे बिनो फैगोन आरो बे जायगायावबो फैगोन" होनना बुंदों। सम शुटिं खालामनायावनो। जानो हागौ बेयो थैसाम सिथिं खालामबाय थादोंमोन, खालि गाव सफैयाखैनो। दा अब्लाबो नाजादों। बेनिखायनो अनदांगाफोर, नोंसोरबो फैनो हायोब्ला 8 थारिख नभेम्बराव केथेड्रेल पारिसाव सान्तिनि रिट्रिट लागोन। गोबांथार गुबुन धोरोमनि मानसिफोरबो फैगोन। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। अनदांगाफोर, दिनै बेनिखायनो बुंदों, बेनो फोरबुनि होननाय, आरो आङो नोंसोरनि बरादखौ सोलायनानै नोंसोरखौ जेसेबां जाथिफोरनि गेजेराव जायगाफोराव हुरन हरबाय। मा बाथ्राखौ बै समाव जायफ्रा इजराइलफ्रा जुद्धनि गेजेरजों गोबां सुथ्रुफोरजों गोबां दाब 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 जायगायाव हुरन हरजादों, होखारजादों, बेबायदिनो जाय इसोरखौ गाबज्रिफिननायाव इसोरा अनखांफिनदों। मानोना बिसोर इसोरखौबो बावबायमोन। इजराइलफ्राबो बिसोरबो बे इसोरखौनो बावनानै, दै लखबनानै, बे इसोरखौनो बावनानै गुबुन इसोर होननानै गुबुनखौ खुलुमनायाव बिसोरो गोबां जुद्धफ्राव जेननांदों, लेथेर फिथेर दाब दाब जायगायाव गोदाव सोराव जानांदों। जेब्ला बे इसोरखौ गाबज्रिफिनो, बे इसोरनाव फैयो, अब्ला इसोरा बिसोरनि थैनो गोनां बरादनिफ्राय, आनजादनिफ्राय, सैनानिफ्राय अनखांफिननानै इसोरा बिसोरखौ बे मोजां जायगायाव लाबोफिनदों। जोंबो दिनै जे इसोरखौ जोङो बावदोंमोन, थाफिस लानायजों, अजानि खामानि मावनायजों, जारि जानायजों, फाप मावनायजों जोंनि जिउआ लेथेर फिथेर जाबायमोन, अब्ला बे इसोरखौ गाबज्रिफिन, बे जिसुखौ गाबज्रिफिन। अब्ला नोङो दिनै इसोरनि गेदेर अननायजों नोंखौ इसोरा नोंनि थैनो गोनां आनजादनिफ्राय, बे बरादनिफ्राय नोंखौ उदां खालामसिन, नोंखौ बायख'गोन। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। आन्दागा आइ आफा, बिदा फंबाय बिनानावफोर, जिसुआ बाख्नाय जाथों, गोथार जिउआ बाख्नाय जाथों, आइ मारियामा बाख्नाय जाथों। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। आन्दागाफोर, बेसेबांबा बोसोरनि सिगां जेब्ला आं सेंग्रा बैसोआव, बे समनि बाथ्राखौ लानानै एसे गोसोखांदों आरो सासे सेंग्रानि सासे सिख्लानि माबोरै बासायजानाय बेखौ। बै समाव जोंनि माखासे बर'फ्रा हाग्रायाव थानाङोमोन, आफादनि मानसिफोर दङमोन। हाग्रा हाग्रा बिसोरो गावनि जाथिनि थाखाय, गावनि बर' हारिखौ उदांस्रि लाबोनो थाखाय न' बां गारनानै गोबांथार बिसोरो आफादाव न' बां गारनानै हाग्रा बंग्रायाव थानांदोंमोन। बेनिखायनो गासैफोरखौबो जोहोलावफोरखौनो बिसोरो उग्रपन्थि होननानै सानोमोन। पुलिसफ्रा, आर्मिफ्रा जायखौनो सन्देह खालामो बेखौनो हमनानै लाङोमोन। अन्दागाफोर, सासे सेंग्राया गोजौ गिदिर जालाङा, बे कलेजाव फरायगासिनो दं। बेखौ बिसोरो लामायाव लोगो मोननानै बेखौबो सन्देह खालामनानै, सासपेक्ट खालामनानै बिसोरो मा खालामो, मोनसे जायगा रामफल बिलनि सेरफांगुरिनि मोनसे जायगायाव बिसोरो माखासे आर्मिफ्रा गावसोरनि केम्पनि मोनसे फायखाना बाथरुमाव थाला मारिनानै दोनहैबाय। मानोना बे बाथरुमाव, बे फायखानायाव अवालाव थैफोरबो दं, बे गावथारो नामा? जे जायगायाव बेखौ थाला मारिना दोनहैदों, बे सेंग्राखौ गाबख्रावनोबो हाया, गाबख्रावबो रावबो खोनाया। बियो नाथाय सेंग्रा सासे मोजां फोथायसुला, इसोरखौ अनग्रा, बे गाबज्रिबाय थादों। आरो बियो मानोना बिनि जेबो गैला, बेनि मबाइल थबाइल गासिबो गैला, आखायाव रजारि दंमोन, नाथाय रिं रजारिल'सै, बेखौ जेबो लाङाखै। बेखौनो लानानै बे आइथामारिनि हेफाजाब लानानै, आयै आंखौ हेफाजाब होदो, आंनि थाखाय बिसोरो दिनै बिसोर दा हर जाब्ला आंखौ गावथारसिगोन। बियो गाबज्रिदों, आइथामारि हेफाजाब लादों आरो बिमानि हेफाजाब लानानै जिसुनाव बिसोरनो खावलायदों। जेब्ला सासे सिख्लाया कारिगावआव बे क'क्राझार कलेजाव फरायो, बियो न'निफ्राय बियो क'क्राझाराव लजिंआव थायो आरो बियो बास नेगासिनो दंमोन। बेलासि 4 बाजि जाबाय, बासआ गंसेबो गैया। माबा जादों जानांगौ, सोरबाफोर बहाबा रिजार्भ लानाय मिटिंफ्राव लांजोब्बाय। नेब्लाबो नेब्लाबो दिनैनो थांथारनांगौ, गाबोननि समाव बिस्रा एग्जाम दं। मानो बे न'खराव माइरं आरो माइरं बस्थाबो दं आरो फैसा लांफैदों। बे सासे नायनो मोजां सिख्लाया, बिनि नामा रैसुमै। रैसुमैया जेब्ला बे बास नेबाय थायो, 4था जाबाय, 4:30 जाबाय, 5था जाबाय, खोमसि जालांबाय। अब्ला बे समाव बिएनएफआबो मोनब्लाय आर्मिफ्रा पेट्रलिं खालामनायाव थिग खाथियाव लाखिफैदों। सासे नायनो मोजां सिख्ला, रावबो गैया खाथियाव। सेंग्राफ्राथ' हौवाफ्राथ' गिखानानै रावबो ओंखारखाला। बियो जेब्ला न'नि मानसिखौ फन हरनो नागिरदोंमोन, बे समाव बिसोर ओंखारबाय। कहाँ जाएंगे? दानिया बिसोरो आर्मिफ्रा बेखौ माबा मोनसे खालामनानै थगायनानै, "थ' जों थां दोनलांनोसै क'क्राझाराव।" नाथाय बेखौ उल्था लांनानै थिखांनानै बिनि खुगाखौ मुथुनानै आरो बिनि बेगखौ थिखांनानै उल्था सेरफांगुरि राफलथिं लांबाय। लांनानै बहा दोनखो? मोनसे बाथरुमाव थाला मारिना बे सिख्लाखौ दोनहैबाय आरो गावनि मबाइलखौ गावनि बिखा खंख्र सोना लाबाय। मा मा दं गासैखौबो, फैसा बे गासैखौबो लाजोब्बाय, माइरं लाजोब्बाय। मा खालामनो दोनहैदों मिथिया बिसोर। जेब्ला बै सेंग्राया गाबज्रिगासिनो दं, नाथाय सोर बासायफैनो? रावबो बासायग्रा गैया। बियो फुंनिफ्रायनो जानाय लोंनाय गैया आरो मोनाबिलि जाबोबाय 6था 7था, हयथ' हरनि 12थासिम बिसोर बेनिफ्राय लानानै गावथारहैगोन। सेंग्राया गाबगासिनो दं, रजारि खालामगासिनो दं फायखाना सिङावनो, बाथरुम सिङावनो। बै सिख्लायाबो जेबो फन हरनो हाला। गावनि मबाइलखौ बख'नानै बिफानो बियो मेसेज हरबाय, "आफा, आंखौ नै मोनसे आर्मि केम्पआव आंखौ लानानै फैबाय, आंखौ लेट्रिन सिङाव थाला मारि दोनबाय।" मेसेज लिरना हरबाय। जेब्ला बिफाया, नाथाय आर्मिनिफ्राय सुथि लाना फैनाय सासे गिदिर केप्टेन, बियो बे बाथ्राखौ खोनाय लोगो, "हा, आंनि फिसाखौ बिसोरो आर्मिफ्रा लांदों।" बेबो गावनि बुलेट गारिजों फैनानै थ्रोब हाबफैबाय। "मेरा बेटी कहाँ है? मेरा बेटी?" दाना बिसोरनि गेजेराव जाय मेजर बुंबाय, "नोंनि फिसाजो जों मिथिया, सोर नोंलाय बिदि बिना पारमिसन हाबफैनो?" दाना बेबोथ' सासे आर्मि अफिसार, बिराद देरसिन बेनिफ्राय, बिसोरनिफ्राय देरसिनबाव। बे काश्मिराव थायो। बिफाया मेसेजखौ मोननानै, "नै अब्ला नों सोर?" अब्ला बे गावनि आइडेन्टि कार्डखौ खोन्थाबाय। अब्ला सेलुट लानांबाय, माथो जोंनिफ्राय देरसिन अफिसार, आर्मि अफिसार सोलायबाय। "सार, र' र' सार, सार, दाना नोंसोरखौ साख्रिखौ बायहोगोन आं, नोंनि साख्रिखौ जागोन आं, सार र'।" दाना बैनि बबेखौ खेवगोन, बबेखौ खेवा, सेंग्रानि थानाय थालाखौसो खेवना होबाय। सेंग्राखौसो नुबाय। "आरे, आंनाथ' फिसाजोसो, फिसालाथ' नङा।" हा, बबेखौ खेवनांगौ, बबेखौबोसो खेवना होबाय। खेवना होनाय लोगो लोगो सेंग्राखौ नुबाय। "मा, बेबोथ' सासे बर' सेंग्रा, बेखौ मानो दोनदों?" नायदो, इसोरा माबादि अनो। बे सिख्लानि दारैनो बे सेंग्राखौ बासायबाय। आरो बेनिफ्राय बेखौबो खेवनाय लोगो लोगो फिसाजोखौबो नुबाय, सानैखौबो बासायबाय आन्देगाफोर। मानोना बाहाय बुंदों, जेब्ला नोंसोरो आंखौ नागिरगोन, नोंसोर आंखौ नागिरब्ला मोनगोन, जेब्ला नोंसोर आंखौ गासै मनजों नागिरगोन। मानोना बे सेंग्राया गासै मनजों बिमा मारिनि हेफाजाब नागिरदों आरो दिनै इसोरा बे सिख्लाखौ बे जायगायाव लाबोहोनानै बिनि दुवारैनो, बिनि दारैनो दिनै बे सेंग्राया इसोरखौ नागिरनायखाय आइ मारियामनि बिसनायजों दिनै बियो बासायबाय। बेनिखायनो इसोरा बबेजों बासायो, जों बेखौ मोनदांस'नो हाया। बेखायनो जों इसोरखौ, बे इसोरखौ नागिर, जायफोर बे इसोरखौ नागिर। बेनिखायनो फैदो अनदागा आइ आफा बिदा फंबाय बिनानावफोर, जोंबो दिनै बे इसोरनियाव जों गावनि थांखिफोरनि थाखाय जों बे इसोरनाव नागिरनो फैनि। बे इसोरखौ नागिरब्ला जों मोनगोन। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। आंनि फोरबु, आंनि इसोर, आंनि फोरबु, आंनि इसोर, जिसुआ बाख्नाय जाथों।